हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। नै दायो लोगोफोर, जोङो बेलासि समाव बेरायग्लांफैदों। अखा हाबाय थादोंमोन नालाय सानसे मानि, दा सानसे मानि अखा हानायखाय न'आवनो थाबाय थानांनायखाय नै दा एसे जोरांबाय नालाय, जोरांनायखाय दा बेरायग्लांफैबाय। आरो दा मा खालामनो, खर' सालायलायनो मोनो नालाय। अखा हानानै नै बिराद मोजां जाबाय जायगाफ्रा। लामानि हाग्राफ्रा जा गोथां बरिया नुबाय। लोखोना बिबारफ्रा हनै। नै नाहरलाय। लोखोना बिबारा बैयाव जि मोजां मोजां बारदों। हनै नैबेवहायबो नै एसे दं। फिथाइ। गोजा गोजा। नङा बेयो। बेथ' फिथाइसो ना, लोखोना फिथाइ। दा बैसागो जोब्बाय नालाय, गुफुर गुफुर बिबारा गैला, फिथाइ आरो। लामाफ्राव नै मोसौफ्रा दासो गांसो जाग्लांनो मोजां जाबाय, गोथां गोथां बिराद मोजां जाबायना। साइस नुगोन। एसे गोजानाव खेब आरो खाथिथाराव लांथारनाङा। बिराद मोजां जाबाय। नै माबाया लोखोना फिथाइ, मोखोना ना लोखोना। बिराद मोजां मोनो आरो बेबायदि बेलासि बेलासि समाव बेरायग्लांफैनो। लामाया गुगाजोब्बाय नै फाखा लामाया, माला रिपेयारिं फैगोनथाय? बिराद जारला जाबाय, गारिफ्रानो फैनो नागिरला लामा गुगाजोबनानै। गारि मथर सालायनो, साइकेल सालायनो, बाइक सालायनो दैस्लं जाजोब्बाय। नै दासान्दि कन्टिनिउ अखायानो अखा जाबाय थादोंना, लामाया दैस्लं जाजोब्बाय। दुब्लिफ्रा नै बिराद गोथां महर लाजोब्बाय अखाजों। दै थासिगोन, बारा गोबाव गैला। दा मोनाफ्रावबो हानायनि सम्भाबना दं अखायाथ', आरो हाखागोनबो बियो। सोरबो थायो नामाब्रा खांख्रायालाय? खांख्राइ खुरनाय। जावलिजोबनाय। एसे एसे दङ नै, दोंफा दोंनै दंमोनदां। जावलिजोबनाय बेयावनो लुबायदां। माजों लुखो लुनाया? दैया बे लामानि दैखौनो हाबखांबायदां। हो? खांख्राइ लुदोंमोन मानसिफोरा, बिराद खांख्राइ लुबाय लामा लामा। मैया मोनबाय बुहुद बुरजानो, दाख्लै एसेल' मोनबाय। मिलायबावो आंखौ बोरै। ओइ मालाय होननाय जादोंब्रा इयो। नै दायो आङो मुथासे मोनहांबाय। बेखौ मा बिबार होनो? हालदै खाथ्रि। बिबार सगनि रुटि परटा सगनि सगनि। बेयाव एसे जिं जिं एसे खादेरबावनो थाखाय, नङाबा दाहायनि थाखाय न' प्रब्लेम ओंख्रिनि थाखाय। दसे लामा थाबायबानो ओंख्रि मोनो लोगोफोर नै। नै दायो दिंखिया खागासिनो दं जों। बेरायनाय नामैनो दिंखिया मोजां मोजां माबानाय नुनायखाय दिंखिया खाबाय आरो जोङो। नै दा मोनानि थाखाय फाजा, बिराद मोजां फाजा एवजानोसै। दिंखिया खाबाय, बिराद मोजां मोजां खिलिनानै दंमोन नालाय दिंखिया, ओंखायनो दा एवजानो खाबाय जोङो। नै बिथिं गय बागान दङ, साहा बागानबो एसे दं आरो बिथिंजाय साहा गायनाय जाबाय, थोआखै। नै लोगोफोरजों दायो मैगंखौ खाखांनानै फैबाय, दायो न'आव थांसै आरो सायहैनोसै, सायहैनानै आराम एवजानानै जानोसै। दावदै होफालायबावनोसैसो बारा। अ दावदै गैलालै, दावदैया दखानावसो लायनांगोन। दावदै होबा एसे गोथावसिन मोनो आरो। दावदै होबा खालामो ना। बिराद मोजां गोरान माबानोसै। दावदैबा लाद्रा लाद्रि जायोलै, बारा थिग जाया। दायो नै बिराद मोजां गोरान एवनानै जाहैनोसै फाजा। बेफोरसो मोजां बेजाल गैयै मैगंलै, मुलि जेबो गैयै मैगं होननानै बुङोबा बेफोरनो आरो, जेबो मुलि मेडिसिन नाङा। नै मोसौआ होसोबोनो नागिरदों। फिसा गोनांब्रा। फिसा दंमोन दा। नागिरदों। फिसायाबा अबाव खारलांखो? बैयावनो खालामनानै दंनो। नै सैमाफ्राबो अखानायाव लामाफ्रानो नै दै जाजोब्बायलै। अखा हाबाय थादोंना दा कन्टिनिउ अखा हाबाय थादों। सान सानावसो हादों थारमाने अखायाबो मोनायाव हायासैलाय, दाना सान सानाव हालायबाय आरो। सिगाङाव मोना मोनायाव हायोमोन। सिगाङाव मोना मोनायाव हादोंमोन, नै दा दोमैनानै दंलाय। दा मोनायाव ओरैनो बिसोरो। मा मैगं होनोथाय। अखा नागारनानै मानसिफ्रा नै लामायाव दासो बेरायग्लांजोब्बाय बेलासि समाव। लोगोफोर, नै दायो आङो बेरायहैखांनानै, लामायाव बेरायहैखांनानै बोरमा लांनो फैबाय। मोनाबाय नालाय बोरमा खानोसै आरो। दा बोरमायाबो एसे नै दुब्लि गोजानावसो खादों, बेखौनो आं लायनो थांगासिनो दङ। गाबहरगासिनो दङ। मानसिफ्रा मोसौ बायदिसिना लायजोब्बाय नालाय, ओंखायनो गाबहरबायदां आरो। बैयावनो दं हनै बोरमाया। अखा आन्दायबायदांलाय बिसोरो एसे मोनादबनायखौनो। था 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 आंबोथ'। चलो चलो।